नै नेपालनि मा लोगोफोर अमा खर' गथायबाय फिसाजो बिलाइबा अमा खर' अमा फेन्दा मोनजायो नै आरो ओरै सारमोन दं हिनजाव गोदाननि बिफा दङ दिलासैब' बिथां ओंखाम बेदर गासैबो खुरनानै होबाय आरो जौ जरा होबाय जौआ जरा माने गंथाम दाबि दावा मोनसे नेम दं जाहैदों हिनजाव लागोना दाबिनायनि नेम दं जाहैदों दाबिनाय नेम दं जाहैदों मोनसे लोगोफोर दाबिगासिनो दङ फैसा दाबिदों 1 थाखा बा बायसान्स माबा मोनसे जायोबा 1 करल जाहैबाय आरोना 1 थाखा दाबिनायाव 1 करल दा बेखौ दाबिगासिनो दङ मोनसे नेम आरोना थाइनै होयोबा 2 करल बिराद मानसि लोगोफोर मना नांगोन ना लोगोफोर जाबाय अमा खर' अमा फेन्दा गथायबाय सारा माखौ सानखो अमा खर' गथायबाय आरो नै बिखुनजोनो सारि गथायबाय ना सारि गथायबाय आरो थाखा दांलायबाय जौ गथायबाय लोगोफोर नेपालनि प्लास्टिक नांगौ जोंनो प्लास्टिक नै बेखौ लानो प्लास्टिक